जोबोर गुसुं रिएक्शन आरो बे रिएक्शना थारैनो BPF नि सुबुंफोरखौ BPF सापर्ट खालामग्रा सुबुंफोरखौ इसेथ' दुखु होगोन। बबेखानि बे मोनसे बिरबायनाय खौरां बेवहाय बेसेबां रियेल दङ बेखौ आं बुंनो हाया, आंथ' बेखौ फोथायाखै। नाथाय जुदि सैथो जायोबा बे बाथ्राया ओरैबायदि बुंनांगोन, जाय हाग्रामा महिलारिया माखासे सुबुंफोरखौ लिडार बानायदोंमोन, जोबोर गोजौ लेभेलसिम लांदोंमोन, जायखौ MLA MCLA जाहोदोंमोन, जायफोरखौ दिनै लिडार महरै बर'नि गेजेराव मुंदांखा खालामदोंमोन, बै हाग्रामा महिलारि सारखौ नागारनानै साफा साफा थांजोबसिगोन नामा? मा हाग्रामा महिलारिनि BPF पार्टिखौ डेस्ट्रय खालामलांजोबसिगोन नामा? बे बाथ्राखौ जोङो ससियेल मिडियायाव नुगासिनो थादों। माखासे बिरबायनाय खौरां नुनो मोन्दों आरो बे बिरबायनाय खौराङा खिन्थु BPF नि थाखाय जोबोर मोनसे टेनसननि बिसय जागोन। बबेखानि जायफोर बिथांमोना BPF खौ मोजां मोनो, BPF नि सायाव फोथायनाय दङ, बिथांमोना खिन्थु कमेन्ट्सआवथ' लिरो जे BPF खौ जायखिजाया परिस्थितिया सोमावनो हाया, सोरबा लिडारा पार्टि नागारनानै थाङोबाबो BPF खौ जेबो खालामनो हाया, बेबायदि बिथांमोनाथ' मोनसे गोग्गादों। नाथाय खाम्फा बरगयारी बिथाङाबो लायनो मा UPPLआव जइन जासिगोन बेबायदि मोनसे बिरबायबाय थादों खौरां। नाथाय खाम्फा बरगयारी बिथाङा बेखौ दाबो क्लियारेन्स खालामनानै फैयाखै, बेखौ स्रा खालामनानै फैयाखै जे बे बाथ्राया प्रपेगेन्डासो, बेबायदि बिथाङा बुंफैयाखै। नाथाय बे खौराङाथ' गोबां समनिफ्रायनो बेबायदि बाथ्राफोरा गोजावबाय थादों, माने जों मा होनना बुंदों बेखौ प्रपेगेन्डा होनना बुंबाय थादों। नाथाय एसेबां गोबाव प्रपेगेन्डा मार ना रियेल मार बे बाथ्रा खिन्थु रावबो मिथियाखै। बबेखानि जों मोनसे बाथ्राखौ मिथिगौ, बबेबा जायगायाव अर जोङालासिनो बा बैहाय अर गैयालासिनो उखुन्दैया बोरै सोमजिनो? निस्सय अरथ' दङ, बेनिखायनो उखुन्दैया सोमजिदो। जानो हागौ बिथाङा BPF नागारनानै बबेबा पार्टियाव थांनायनि मोनसे थांखि लादों खोमा, UPPL नङाबाबो BJP जानो हागौ। स' डेपुटि चिफ बिथाङा जाय इंगितखौ होदों, बिथाङा बुंदों मा नो कमेन्ट्स, जे आंबो खोनाबाय थादों नाथाय बाथ्राया बेसेबां रियेल बेसेबां सैथो बेखौ बिथाङा क्लियार बुङाखै, बेनिखायनो बेनि सायाव जेबो कमेन्ट्स होथ'ला बेबायदि बुंदों। डेट मिन्स बिथाङा मा इंगित होदों? थारैनो खाम्फा बरगयारी बिथाङा स्रोदै रायलायखोमाबाय थादों खोमा UPPL नि दैदेनगिरिफोरजों, माबोरैहाय बिथाङा UPPLआव फैनो हागोन BPF खौ नागारनानै। बिदिब्ला BPF खौ आरोबाव सासे दैदेनगिरिया थगायनो थांगासिनो दं नामा? BPF आ लासै लासै थान बान जालांगासिनो थादों नामा? मा BPF नि थासारिया दुरबलनिफ्राय दुरबलसिन जालांसिगोन? नोंथांमोननि बादिब्ला मा? नोंथांमोना बुं। थारैनो खाम्फा बरगयारी बिथाङा जाबादि बिश्वजित दैमारी बिथाङा नागारनानै BJP आव जइन जादोंमोन, आरो गुबुन माखासे बेबायदि फिसा गेदेर लिडारफोराबो जाबादि चन्दन ब्रह्म बिथाङा जाय मन्त्रि जादोंमोन मोनसे समाव, बिथाङाबो नागारनानै UPPL आव जइन जाबाय। बिदिब्ला लोगोफोर, खाम्फा बरगयारी बिथाङाबो थारैनो हाग्रामा महिलारिखौ थगायनानै बा बिखौ धुला सारनानै, बिथांनि मेगनाव धुला सारनानै बिथाङाबो UPPL आव एबा BJP आव बबेबा मोनसे हान्जायाव जइन जासिगोन नामा? बेबादि जायोबा BPF आ दुरबल जागोन ना जाया? नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरदो। थारैनो BPF आ बिथाङा नागारनानै थांनायनि उनावबो जेबो दुरबल जानाय नङा नामा? बिदिब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव लिर। नोंथांमोननि बादिब्ला खाम्फा बरगयारी बिथाङा जुदि बेबादि नागारनानै थाङोबा राइट हेन्डआनो बायलांनाय बायदि जागोन ना जाया? नोंथांमोननि बादिब्ला थारैनो BPF नि जोबोर गाज्रि दिन फैगासिनो थादों होननानै आं बुंगोन। नोंथांमोननि बादिब्ला हाग्रामा महिलारि एबा BPF पार्टिनि मोनसे गाज्रि दिन फैगासिनो थादों ना थायाखै? बाय इलेक्शन जानो थांगासिनो दङ। बै बाय इलेक्शनाव बेबादि जुदि गागि नेताफोरानो जुदि BPF खौ नागारनानै थाङोबा BPF नि थासारिया दुरबल जागोना स्वाभाबिक। थारैनो माबा मोनसे गोरोन्थि, माबा मोनसे मिस्टेकनि थाखाय बेबादि गेदेर गेदेर लिडारफोरा BPF खौ नागारनानै थांगासिनो थादों। थारैनो बेनि गुबै जाहोना मा? नोंथांमोना नुगासिनो थादों सासे मेन जायफोरा जाबाय पलिसि मेकार, बिसोरनो बे पार्टिखौ नागारनानै थांगासिनो थादों। गुबुना जेसेबां जि बुङा मानो, माखासे सापर्टार बिथांमोना जेसेबां जि बुङा मानो, नाथाय बिथांमोननि नेताफोरा लासै लासै BPF खौ नागारनो नागिरनाय मोनसे परिस्थितियाव दङ। नोंथांमोना मा सानो? नोंथांमोननि आइडियाखौ बुंदो। थारैनो आंनि बे बुजिनाय बादियैबा थारैनो खाम्फा बरगयारी बिथाङा सानसे नङा सानसे नागारनायनि मोनसे चान्स दं। UPPL आव नङाबाबो BJP आवबो जइन जानो हागौ। बबेखानि बे गासैबो उरा बातरिबो जानो हागौ, प्रपेगेन्डाबो जानो हागौ, जास्ट बिरबायनाय खौरांबो जानो हागौ। माखासे मानसिफ्रा ओरैनो माखासे भिउ मोननो थाखाय, माखासे गावखौ ससियेल मिडियायाव इनफ्लुएन्सार बायदि श' खालामनो थाखाय, एबा
मोनसे हाइलाइट मोननो थाखाय एबा भिउ मोननो थाखाय बा गोबां जाहोननि थाखाय बेबायदिबो खालामो बा बदनाम खालामनो थाखाय बेबायदि खालामो एबा BPFनि गेजेराव मोनसे क्लेश सृष्टि खालामनो थाखाय बेबायदि खालामो लोगोफोर बे बाथ्रायाबो रोखा जेन बिसोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे फोथायलायनाय गैयि मानिलायनाय गैयि बेबायदि खालामनो थाखाय एबा सिगिनो थाखाय दुर्बल खालामनो थाखाय गोनो गोथो कनफिउजन खालामनो थाखाय एबा भटार्सफोरनि गोसोआव मोनसे कनफिउजन क्रिएट खालामनो थाखाय बेबायदि खालामो बेबो जानो हागौ लोगोफोर स' बिदिब्ला नोंथांमोना बुंदो गुबै जाहोना मा थारैनो खाम्फा बरगयारी बिथाङा BPF नागारनानै बबेबा पार्टियाव जइन जासिगोन नामा बेबादि जुदि जामारोबा थारैनो BPFआ दुर्बल जागोन ना जाया आरो फैगौ बाय इलेक्शनाव थारैनो UPPLआ जोबोर स्ट्रं जासिगोन नामा बिदिब्ला BPFआ दुर्बल जालांगासिनो थादों नामा